If you love hip, love it, love it. If you love hip, love it, love it. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. President Buzar, Buzar, Buzar. President Buzar, Buzar, Buzar. President Buzar, Buzar, Buzar. मणिपुरी मानसिफोरखौ बोरै लाबोनो साख्रि होनांगौ बोरै PhD होनांगौ बेनि सायाव खामानि मावबाय थादों जोंनि ओनसोलाव फरायनाय फरायसाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ बिथांमोननि क्वालिटि रिजाल्ट बानायनांगौ क्वालिटि इडुकेसन बानायनांगौ क्वालिटि मार्कशीट मोननांगौ बिनि सायाव जेबो खामानि मावनो गैया आरो टटेलि नायनो थाङोबा प्रफेसर लाइसिङा इउनिभारसिटिखौ दंस खालामनो नागिरदों नाथाय जों बुंदों एबसुजों चेलेन्ज खालामनांगोन आरो एबसुआ गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायनि 55 बोसोरनि मोनसे जारिमिन दं आरो बे जारिमिनखौ दाहो बेनि थाखाय जों गभर्नर हाउसनिफ्राय माखासे मानसिया जे दिनै बिश्वरन्जन सामाल बिथाङाबो गभर्नर हाउसनि बिथाङा बिनि सायाव लोब्बा दङ तेजपुर इउनिभारसिटि बिथांमोना बाहागोआव दङ होनना बुङो बिथांमोना बेखौ बोरै हायो निर्दोगि साजा नागिरबाय थादों नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना सोरखारिनो बेबायदि गाज्रि हाबाफारिफोरखौ खालामनांगौ बेबायदि फरायसाफोरनि लाइफ धंस खालामनाय हाबाफारिफोरखौ खालामनांगौ बिथांमोना बिराद गोरों व्यक्ति बिथांमोना गावनि गोरों रोंगौथिखौ लानानै बेबायदि जबाबनि खामानि मावनो नाङा आरो एबसुजों चेलेन्ज नोंथांमोना एबा बिनि एगेन्स्ट जों सोमावसारदों आरो गासैबो डाटाखौ जों CM भिजिलेन्सनि टिमनो होदों गभर्नमेन्टनो होदों दा बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभर्नमेन्टनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जोंनि बे सोमावसारनायखौ इम्परटेन्स फरायसाफोरनि लाइफ आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ लानानै इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे सेन्ट्रेलनि बाथ्राखौ लाना जाहाथे बिथांमोननि प्रफेसर लाइसेन्स गभर्नमेन्टआ खामानि मावनोबा जों एस्टिम लेगिनि हाबाफारिखौ जों लानो थाखाय रेडि जानानै दङ जोङो इउनिभार्सिटि गेट मुखाजों कन्टिनिउआस फरायसायाव गासैबो फरायसाफोरखौ लानानै इउनिभार्सिटि गेट नांगौबा क्लासफोरखौ बन्द खालामनानै सोमावसारनायनि थाखाय जों रेडि जानानै